बेसे गोबावसो जाबोगोन नोङो? नै थांसै ओंखारबायानो। बेखौनो फनबो हरा माथो दाबो सफैया नोंना हरदोंमोन आङो। थांगौ आइया माने अमा बेदर एवदोंमोन नालाय बेखौनो जानो नेबाय थाबाय जा गोबाव एवबायलै। ओमफ्राय आफाबो दंफैयो नालाय आफाजों आंजों नेगासिनो नै। आफाबो दङ आरो? मालाय आलासि जाफैदोंनो। बेखौनो आइया बहा थांखो आफायासो होनगासिनोमोन। दङ जोंनाव फैदों नै खिन्थाबानो जाबाय जुरिममनो। दे जागोन दा खिन्थानोसै आङो। आंबो ओंखारखासिगोन नै। फैबालाय थाब फैदो दा मोनागोन ना। जागोन दे। ओमफ्राय मा खालामदों आंनि खिया? मा खालामनो नै एसे संनाय खावनायखौनो लाहार फाहार खालामनो नागिरदों आङो। दुद रेस्ट थानो खिन्थाखानायखौ मा खामानिलाय आरो। संनाय खावनायालाय मा जानो आरो दसे संसै। होमबाबोलै आराम रेस्ट लाहैथां। दे जागोन। फैगासिनो आं बारा खामानि मावबाय थानांखाया। जागोन दे। आयौ ओरैबायदि केयार खालामो दानिया। माबा जेबोखौनो मावहोनो नागिरखाला आंखौ। जेब्लानिफ्राय मोनथिदों आरो आंहा बेमार दङ होननानै अब्लानिफ्रायथ' रासिनसो माबा। आंनि फारसे साननायानो बारा जाबाय मेहेरना। नाथाय आंहा जोबोद दुखु मोनलायलाङोना आंखौ बांद्राय साननानै दुखु जाबाय थायोब्ला। माथो खालामबावनो खाफालानो बेनोसै नालाय आंनिया। आंबा दायो मोजां जागोन ना जाला बेबो मोनसे सानबाय थानाय फैयो। गिनायबो मोनलायलाङोना माब्लाबा मेहेरनिफ्राय गोजान जालाङोब्ला। सानसे आंनिनो बेरामा आंखौ जायोब्ला। आंनि मेहेरा मा जागोन देनाय। डक्टराबो एसे थाब लिंहरदों एबार खनसेयाव नायनायसै मा जाबावो। दे होमबा माया थाथ'दो नोंहा। सोरां दे थांथ'दो होमबालाय साइनो बिफा फिसा सानैबो। दे मालाबा फैफिनबानो जाबाय आरोना माथो खाथियावलाय। दिनैथ' आरो हाखु दाखुबो जाबाय नोंसोरो। बा बुंनायफ्राबोलै आइना। जायो आंलाय फैबाय थाखायोना। आबा नाथाय थेवबो दिनैहायथ' थानाय जानाय नंलाना एसे मालाबा सम मोजां लाना फैफिनबानो जाबाय नोंबो। जागोन दे आइ जागोन दे। सम मोजां लानानैथ' मानो नोंलाय अराय जोंनि थाखाय फैखासिगोन ना बेहाय। दे आरो माया बेफोर उनफ्राव जाबाय थागोन। सोरां दाथ' आरो आबाया बिहामजोखौ लानानै न'आवनो फैसिगोनबा गावनि न'आव। आंथ' जोबोद हेपि। नोंनि हेपियानोथ' नंखायना नंगौ आयै जायखिया दे आंथ' फैगासिनोखा। नाथायलाय बोरै फैबावनांगौ जाखो नोङो? आमाय मा बुंलाबायखो? या मेहेर नोंलाय बेहाय बोरै फैबावनांगौ जाखो बिहामजोखौ लानानै? आइया मा बुंनो सानदोंलै आमाय? मा बुंलाबायखो नोंलाय राजा? मानसियानो एसे फेनायसो खोमा राजा। नाथ' आं फेनाय गुमै। नाथ' आं हुस गैयि जादों। मा? नाथाय मा प्रब्लेम जादों नोंहालाय? आंनि आबायालाय बिहामजोखौ लानानैसो फैगोन। आरो बेबो गावनि न'आव मिन्थिबाय राजा। नाथाय न' आब' नायदो बे न'आ दा नोंनि नंला। मा? आमाय जाम्बा जाखो ना माखो नोंलाय? अबाव जाम्बा जानानै बेखौ नायब्रा बेखौ नोंनि माने आंनि आब'आ आरोना नोंनि नोमाया आंनि मुङाव खालामजोब्बाय। नाय आब' नाय। बोरै जानो हाखो माने आंलाय माला खालामखो बेबायदि? मोजां नाय सिस्टार नोंनिनो साइन दंजोबो बेहाय माने नोंथ' मेहेरनि मुङावसो खालामगौमोन दा आंनि मुङाव जाजोब्बायना। आरोथ' बेबो अफिसियेलि जाजोब्बाय मिन्थिबायना गासिबो रेडि खालामनानैसो जाखादों दा बेलाय। राजा नोंनि एसेबां दं? आंखौ थखा खालामना बेफोरखौ खालामदों नोंनि एसेबां इम्बट? आब' नों सोबाबानो जे बे गासिबो थिग जाफिनगोन बे नङा। आंनि मुङाव जाखाबाय आरो आंहाबो मोन्थाय दंखायो। राजा बांद्राय खेला दा खालाम नङाबा। बे गासिबो आबा मेहेरनि मुङावसो जानांगौ आं खालामनो नागिरखादोंमोन। नों मोना मोनसेबो मोना। नाथाय बे नोंनि नंलानोबा नाथ' नोंनि नोंसालानि आंनि जाजोब्बाय। माब्लाबाबो जानो हाया राजा मिन्थिबाय। नों थखासो खालामदों माबा मोनसे खालामनानैसो बिदि खालामदों। नोंखौ एफआइआर होगोन आङो। आरे आब' नाथाय जेबो थाङा आंना। आरे आमाय दम नङा दे मेहेर दम नङा। दम नङा साला। नों जोंनि सम्पथिखौ बोरै सेनो हाखोलै आमाय? मानोना आंबो बे न'नि फिसाला बेखायनो नाथाय आब'नि नामावसो दंजोबोमोन। बेनिफ्रायथ' जेसेबांखिनि आब'नि नामाव दंजोबो दायो बे गासिबो आंनि। मा? नाथाय आंथ' बेफोरबायदि जेबोखौनो खालामाखै। नोंसो थखा खालामदों नाथाय नोंखौबो नागारा आङो। बेखौथ' आं मोनथिला दायो नामाथ' आंनियाव जाजोब्बाय। नों जुदि थानो गोसोबा था आब' थानो गोसो गैयाबा नों ओंखारलांनो हागोन। गुमैजों हनै गुमै फैखादोंना। मा बुंखो नोङो माने नोंनि बै सबाब गाज्रियानो खाराखै दाबो? बेखौ एसेबां आङो जाहोबाय लोंहोबाय सोरांनो दिनै आंखौ बेफोरबायदि खालामदों बियो। नोंखौ एफआइआर होगोनथ' आङो मिन्थिबायना? होनानै मा जाबावनो आब'? दाथ' बे आंनि न'सै मेहेर नों बहाथो फैबावनो बिहामजोखौ लानानै? बे नोंनि नङा आंनिसो मिन्थिबायना आमाय नों बुंबानो जाया। बेखौ आं जेबो मिन्थिया मेहेर। दानिया आंथ' बुंनांगौखौ बुंखाबाय नायनो हागोन चेक खालामनो हागोन गासिबो।
नोंनि बिमायानो खुद गावनि आखाइजों आंनि मुङाव खालामजोब्बाय जाम्बा नोंसोरलाय मा फात्ता बेसेबा गोबावनिफ्राय प्लेनिं खालामखानायमोन आङो नों गैयिनिफ्रायनो मेहेर दिनै फाइनालि जाफुंबाय राजा नोंनि साननायफोरा ओइ आमाय नों मोजां खालामाखै मोनथिबायना ओहो मामाय रागा जोंनालाय मा जाबावगोन दिनै मामाय नोंथ' थिग खालामासैलै मा थिग मा मोजां गुमै गोदो आब'आबोथ' नोंनिफ्राय सेदोंमोन ना दा आब'निफ्राय आंबो सेबायब्रा राजा नोंखौ नागाराथ' आङो र' बेफोर गासिबो अफिसियेल खामानिसोना आब' नोंबो साइन होखाथारबाय नालाय माथो जाबावनो आं माला साइन खालामखो आंथ' बिनि मुङाव खालामनो सानाखैमोन मेहेराबाखौसो नेबाय थादोंमोन सम मोजांखौ आं माला खालामखो आंनिफ्राय साइन माला लाखो बियो आयौ बिराद दुगिमोनलै गुमै नोंनि हिनजावा आब' आमाय गावनिनो न'आव नों बेबायदि थगा खालामबाय नोंनि नोमायाबो बिराद दुगिमोनलै मेहेर आंखौ बुंनानै लाब गैया नाथाय नोंखौ बेबायदि खालामनो सोर मोनथाय होदोंलै आथ' राजा नों बेबायदि खालामनानै नों मोनजोबगोन सानदों मोना गथ' मोना नोङो जों नोंखौ उल्था केस होफिनगोनथ' राजा नों मानसिया सिगांनिफ्रायनो थिग नंखायालै बेखायनो दिनै बेबायदि खालामबावबाय नोङो मानसियानो गाज्रिखा आमाय खुगा दं होननानै जानला मानला दाबुं दे ओइ नों आंखौ फोरोंदाफै नोंखौथ' उनाव र' बियो जोंखौ थगा खालामदोंना जोंबो नायफिनगोन र' बेखौ आरोथ' नों बेफोरखौ मोना जोंनि सम्पथिया जोंनिसो नों मोना आमाय मालाबाबो औ मामाय नोंखौथ' राजासो खालामनो नागिरदोंमोन ना नोमाया नाथाय आंबो जाफुंहोआथ' नाथायथ' दाबो माथो प्रब्लेम जाखो हनै गुमैनि न'आव थांनो हागोन ना आब' बिनि सायाव मामाय नोंस्रा न'आ आन्दायाखैना नङाबा आंनि न'आवबो थानो हागोन नोंसोरो आंनिनो न'नि मानसि आंलाय मानो हेल्प खालामा जानो नोंसोरखौ ए माया ओइ सोरां आं खालामाखैलै बेबायदि होमबा बे नोंनि साइनफोरा बोरै फैखो बेफ्रावलाय बेनोथ' बोरै जाखो आयै बेफोरो ओइ आबा थेख्ला नायदो लामायावबो गैबावा आया नाथाय आयै माथो थेख्लाया फैबाय होनदोंमोनथ' बाव फैबाय बायनोसै बे थांलायबाय बे लोगोफोरजोंसो जावैसो न'आवनो थाथेरा होनबायसिनि बारा देवानासो जाबाय बियो जोंहा थेख्लाया बिदिथ' नंद्रायामोन थेवबो सम लायै सम फैखायोमोन माथो न'आव हाबाब जावैसो फैनायाथ' फैयो दिनैथ' नै गैयाना आं बुंबाय नोंजों साहा लोंफा बेबो गैबावा अके आयै दा फैगोन आं लोगोनावसो थांदों नों गामियावनो नों जेबो टेनसन खालामनाङा दे फैगोन ना बाबुआ जोंना जेरावबो बिदि जानला मोनला थांखाया ओरैनो फरिखा खाथिहाय मिन्थिबायना जावैसो बेखायनो आं बुंबाय एसे लेखाखौसो गोसो हो बांद्राय बेरायलि खालामनाङा औ आंबो बुंनाया बुङो आयै होनबाथ' आंनि खोथाखौ लाखायो लानाया थेवबो माबा बिदि बेरायनाय आरिनायखौ आंबो बारा मोजां मोनथियामोन आरो मानसिया जुदि बिदि बेरायलाबाय थायोबा दा बुंगोन दे आयै आं फैबा दे जावैसो मोजां बुंना होथार बेनोथ' आइथुनथुलिनि खोथाखौसो गियोमोनहाय बियो दा नोंनि खोथाखौबो एसे एनै लायो आरो बिमानिखौथ' गैया गिनोनो नागिरला दे जेबो नङा दे आयै आं बुजायगोन ना मानसिखौ ओमफ्रायथ' थांखानाय नङा बियो जेरावबो फैगोन बियो मिथियाहाय जावैसो नाथाय बांद्राय बिदि फाल्थु मारिबाय थाबाथ' आं बिनि आथिंखौथ' बुफायगोनसोहाय जेबो दासानसै दे आयै बांद्राय रायबाबो गथ'फ्रा एसे माबायोथ' रायाबा माथो आइथुनथुलिबाथ' एकदम लावथिजोंसो मोनखाबायमोन बियो गथ'आ बेजोंथ' मा बुंबावनो आयै गिखायो बेखौ हलेबा हाबाब जावैसो नोंबो गियो नामासै आइथुनथुलिखौ आंलाय मानो गिनो आयै आं गियाथ' औ जावैसो नों गिनाङा बेखौबो एसे बांद्राय बारोबा बुंना होबानो जाबाय आइथुनथुलिखौ बेबो दुस्थ'ना गथ'आ दे आयै दाथ' बे डिउटियावसो दङ नालाय औ जावैसो ओमफ्रायो दा थांफिनसै होमबा औ आयै दा थांफिनसै आङो दसे फैबाय माने आइयाबो बुंबाय नालाय एसे हजोंबो न'आव आलासि फैयोनो दा बेखायनो एसे थाब फै होननानै बुंदों आरो आबै फैयो नामाथाय जोंनि दे जावैसो दे होमबालाय बिदिनो फैबानो जाबाय सम औ आयै जागोन दे ओमफ्राय थेख्लाखौ दे आं दा फन खालामगोन थाब फैनो खोन्थागोन आं न'आव औ जावैसो बेखौथ' आं दा रायखासिगोन सर' फैथोंल' बियो न'आव दे होमबा ना आयै आं थांथ'नोसै बिदिबा औ जावैसो थाब थाङाबा दा मोनागोन ना नङाबा नोंहाबो जेरैबो सौहैखायोलै आयै आंना गारि लाबोखादोंना ओमफ्रायथ' माबाहाय जावैसो नोंनि गारियावबो एसे बेरायनांगौ आंहा मालाबा थांगोनहाय जागोन दे आयै थांफेरनोबो मोनाखैथ' आरो नोङो बेनोथ' गाखोनायनोसैहाय आंबो जावैसोनि गारियाव माबायदि जागोन दे आयै जागोन सिन्था खालामनाङा मालाबा लांगोन दे आङो दे होमबालाय जावैसो बे थेख्लायाबो ना बहा थांखो दा फन खालामसै आङो गथ'आ एसे बुंगोन र' आं बेखौ बांद्राय बेरायदोंथ' बै माबा गामि ससेथिं बै लोगो माखासे फाल्थु दं बिसोरजोंसो थांखो ना माखो एसे नायनो नांगोन र' आङो माबा आयै ओमफ्राय दायो थेख्ला सफैथाराबा माने नोंनावबोथ' फन गैया जायखिया आं दायो खेबसे फैबावगोन दे जुदि सम मोनोबा आरो आयौ नोंलाय बोरै फैबावनो जावैसो नङा माने हजों आइखौ बुंसै ओमफ्राय फैगोन दे आयै आङो थेख्ला फैबाथ' फैबाय फन खालामथिनदो आंखौ दे होमबालाय जावैसो एकदम गथ'आनो बोरैबा जालांबाय बेबो बेनोथ' देरहोलां एसे सोलायहोलां नङा होमबा औहाय जावैसो बिदिनो जालांगासिनो
ओरैनो फरिखा खाथि हा फरायनोसो नांगौ मोजाङैनो आबा थिख्ला अबेबा खाथियाव दंबा गोख्रै फै नङाबा नै नोमाया आथिंसो बुफायनोसै आबा थिख्ला आबा नोंगुमायाबो थांसैनो हा फैनो हाया नोङो गथ'आ आबा थिख्ला बहाथो थांगोन बावाखैमोनथ' दासो दंथारोमोन गैयालै फनाबो नांखिया गथ'ना मानोलाय दसेनो अब्लाखोबा दा गेम गेलेबाय थायो बेट्रिफोरसो जोब्बायदांलै दे जेबो नंला दायो फन खालामफिनसै आङो बाब सासेया मोनथियोबा जों दावहैसिगोनसैलै बियो ओजों थेख्लाखौ न'आव गैया होनना मोनथिबा अख्रांखौनो रुजुनानैसो लागोनलै बे जोंहा थुनथुलिया आसोलसो बेबो बा फंबायबो गैया होनना मोनथिबा जारला जागोनलै र' दायो खबर लाफिनसां आंकोल नोंसोर थांदो खोमालै आं न'आव थांसै माथो हनै नोंना लोगोबो दंखायोबा नोंसोर दा थांनो हासिगोन ना र' बाबु मानोथो आथुर माने जोंहाबो गोदान जायगा बेखायनोसो एसे नोंखौ माबा लाबोनाय जादोंमोन आरो ससे लामा दिन्थिनो औ बाट दाथ' नोंसोर थांनो हासिगोन ना आंथ' खिन्थाबायना लामाखौ नङा बाबु ससे थफाबावदो नामा ओमफ्रायथ' जों थांनो हासिगोन दा ससेल' माने नङाब्रा आंकोल नों लामाखौ एसे आन्दायफिनबाय होननायखायसो नोंनि लोगोबो नेदों होननायखायसो लामासिम दोनफैथारबाय आं नैसिम ओमफ्राय नोंसोर थांनो नागिरनायाथ' ओइ उनथिंजायसो थाबोथारबाय बै फारसेथिंजायसो हानायखौथ' हेल्प खालामनो हाबाय नाथाय दा थांनांसिगोनलै आंहाबो एगजामबो खाथि ममाबो हारसिंना आंना जेबो नङा बाबु नों जोंजों थाफायोब्लाथ' नोंनि फिउचाराबो एकदम मोजांसो जागोन वाट मा होननाय जाखो बेलाय आं नोंसोरजों रायलायबाय थाथ'नो हालालै आं थांसै आंकोल बाय आरे रथ' बाबु रथ' नोंसोर मा नायबाय थाखो गथ'आ मा थिखोफै आरे हे नोंसोरलाय आंखौ मानो बेबायदि हमखो गथ' नों जोंसो थांगोन ना बाबु नोंलाय माखौ सिन्था खालामदों बाबु जोंनाव नोंनि थाखाय मोजां खामानि दंना मा मानसिफ्रा बेसे जुदास नामालै ओमफ्रायथ' नोंसोर आंखौ लांदो आंनि आब'आ मोनथिबा गलालै बेथाबो नोंसोर खारबाय ना माथो आंखौ मानसिखौ जोंनि सम्पथि गासैबो नों आमायनि मुङावसो खालामना होजोब्बाय नङाथ' आबा आं मानो बिदि खालामनो आंथ' नोंनि मुङावसो खालामनो नागिरदोंमोन दा बे राजाया बोरै खालामखो आंबो मानसि लेंहरगोन र' नाथाय हनै लेखाफोरखौनो नायखाबाय गासिबो आसलि गोजा नकलिथ' नङामोन बोरै जानो मोनखो बोरै दा बोरै मोनथिबावगोन दे जोंथ' गोजौआव सोंहैनांसिगोन बेथ'लै सोरां र' आं मानसि लेंहरगोन बुंखाबायना सिरि थाथ' नोंसोरो जियानो जा बे आमाया जोंनिफ्राय सेनो मोना आरोथ' नोंसोरबो फोथायथाराबा आंनावबो मानसि दंब्रा आब' आं लेंहरनो हायोना नोंथ' गथ' सिरि थाथ' जि खालामो नों मोजां खालामाखै दै आं नोंखौ नायफिनगोन आरो नोंनो होआथ' आं गरसेबो दै आब' दा एसे खस्थ' सहायदोब्रा नोंबो सिगाङावथ' बिराद दुगिमोन ना दा नायनोसै नोंखौबो आमाय नों बोरै बिदि खालामगोन जोंनो जबाब होनांगोन नोङो दाथ' नोंसोर थांदोब्रा मामाय हनै नोंफा लांफैखादोंना नोंफाजों थांफादो बांद्राय बारबायना नों गथ' बे नोंसिनिसो प्रब्लेमसै नोंसोर बहा थाङो आब' ओइ मेहेर बाबा मानसि लानानैसो फैनांगोन जोंबो बेखौ बेबायदि रायलायबा जानाय नङा बेनोथ'लै आफा दाथ' हनै लेखाफोराबो एकदम थिगैनो गोजा माथो बेनो नोंमायानोथ' मारै बिदि खालामखो जानो बुजिखौनो मोनला माथो ना माबायदिबा थगा खालामनानै लाखो दाथ' बे गासिबो आं जागोन राजा बे न'नि राजा आरो नोंखौ लामायाव लाबोफिननो हायाबा आंबो माया नङा राजा दे आब' नाजा नोंबो आंहाथ' आंनि नाजानायखौ मोनबायानो नै नेनानै थानायनि फिथाइखौ गोदै मोनबायना आब' बिससो मोनफिनगोन नोङो बिस गोखा मोनथिबायना आमाय नोंनि बिसखौ गियालै आं मामाय गियाना मा उनावसो मोनथिगोन नायगोन आमाय नायगोन दाथ' नोंफा दं नोंफाजों थांदोब्रा ना मामाय थुरो आयै आफाजों बेखौ आमायखौ उनाव फैफिनगोन जोङो नाथाय आंनि न'खौ आं बिनि आखायाव हगारा आयै आंबो हगाराना नाथाय दिनै बेखौ र' मानसि लाना फैफिनगोन जों ओमफ्रायसो मोनथिसिगोन माया थुदो बिदिबा नों आंनि गासैबो सम्पथिखौ आं गावनि मुङाव खालामनानै थगायै सेना लाजोबनो सानदों माने लाजोबखाबायानो नोङो आब' बोरै मोनदों गोदो गुमैखौ सेनाया बेफोरनो जाबाय खोरमान आब' नों गावनिजोंनो गावनि एसे सुथुर जालांबायना आमाय बा नों बिदि खालामनाङामोनलै हो आरोथ' नोंमानिबो फैबावसिगोनसो बास मामाय आंनि न'आथ' कमप्लिट एसेबां गोसो गाज्रि बा आयौ सोरां माला बिदि खालामनो लाखो बियो आं फात्ताखौनो मोनासै मायानिफ्राय बेफोरबायदि सेजोबनो मा जाबावगोन दानिया दुखु जानाङा आयै आं दंना नोंनि मेहेरा नोंजों दङ नों दुखु जानाङा हाबालै दाना मा खालामबावनो ओमफ्रायो आयै मोनथिगौ नाथाय नों गोसोखौ हमथा आं दं होनखाबायना बे नोंसिनि प्रब्लेमसै आंहा आंनि खामानिया जोब्बाय नै आबा नोंनाबो एगजामा सौफैगौआनो आरोथ' नोंहाबो थांफिननांगौआ थाबैनो थांफिननांसिगोन नाथाय आयै आङो जोंहा मिलिसा नानिखौसो लायगौमोनलै माने आंहाथ' गाबोन समफोरनो थांखासिगोन नालाय आं दसे लाबोनोसैमोनब्रा आरो गुमैखौबो आङो हिनजाव दस्रासो लाबोनाय खोनादों आयै औहाय आबा
दाख्लै हरखाबनो नों गुमैयाबो लाबोबायना दायो गुमिया जि जा दाजा जायखिया जोंहा माबा बियानैखौ बेहाय फैनानै माने बाव दोनफैबा साबसिन जागोन नामा ओमफ्रायथ' नोंबो हारसिंखाना जोंहा बियानैखौ दोनफैदोलै आयै लाबोनोथ' सानदोंमोन आबा हनै बिफायानो हरनो नागिरानो जोंहा दाख्लै मेहेरा लायनो थांदोंमोन आरो नै जोंहाबो सोलाबासै थांफिननोबो जुरिखौ लोगो लादोंमोन आङो होमबाथ' गाबोन थांसै आं दसे आयै औ आबा जागोन दे नों थाङोबालाय आंबो दसे थांजागोन औलै आयै एसे हिनजावखौबो नायना फैसैब्रा माबायदि लाबोदों बे गुमैया ना नों नुबाय हिनजावखौ ओहो आबा आंबो नुवाखैहाय हिनजावखौ माबायदिबा हिनजाव लाबोखोलै र' गाबोन थांगोन जोङो दे जायखिजाया आबा नोमादैयाबो मिथिं दङनो बेहायसो थांबाय आंहाबो एसे रायलायनांगौ दङमोन ओमफ्रायथ' दखानाव दसे थांना फैग्रोनि आं आबा माबा नांगौ बुस्थु दङ बेफोरखौ लायग्रोनि आङो दे आयै जागोन लायबानो जाबाय ओमफ्राय नोङो आथिं आखाइ सुनानै लेखा फरायनो जिरायदो आबा मिथिबाय एगजाम खाथियाव बिदि थाबाय थाजाया आरो जेरावबो दा थांसै जागोन दे आयै दे होमबा ना आबा र' आयै पनिर लाबोफालै दे जोंहा पनिर ओंख्रि जागोन दिनै आयै आबा सना दाख्लैनिफ्राय बेदर जानायखाय आंगायखो ना माखो दे लाना फैगोन दे आङो आरो नोमादै हरनाय ना ओंख्रिबो दंबावखायोसो आबा नङालै नों पनिरखौ लाना फै मादैया मादैनि ओंख्रि थागोन मालाय दे लेखाखौ दा फरायदोंना मोजां फरायदोंना फरायाखै दा नायफैगोन नोमाया थांद' आथिं आखाइ सुइदो दे आयै ओंख्रिखौनो मा संनोसो जायो एखनबा दंनायाथ' गासैबो दङ थेवबो ओंख्रिखौबो सानफ्रामबो एखेबो जानो बायो आलदा आलदा संबाय थाब्लालाय एसे मोजां मोनो आरो दानो आरो आलुखौबो बेसे संनो बेसे बाथोन जाबावनो दिनै खेबसेनो मिलायनाय ओंख्रि संबालाय मोजां दा हनै आबौजों आरो मियोजों ओंख्रि गैयाबानो जानो हायाबा बिदै ओंख्रि नांथारगौ ओरैनोथ' मैद्रुखौबो जानो बायोमोन दासो लासै लासै जालांनो हमबाय बा दासान्दि ओमफ्राय बे साननैसोआव दाख्लैफोर गैयामोन जि खुवा खुदों मोनायावबो अखा हासिगोन बायदिसो बार बारबावलायो गोजां बोथोरथ' माथो खालामबावनो गावबागाव बोथोर आरो बेवाय माथो खालामबाय थाखो बेयाव हारसिं नै लाफा मैद्रुसो एसे खानो सानदोंमोन आङो बोरो ओमफ्राय सासेयालाय फैयाखै दाबो हजों न'आव दंहैयोना फैयाखैमोन फैसिगोन बुंदोंमोन सफैथ'वाखै मानसियानो दहाय आं थांनोसैबानो थांखादों मानसिया दाबो सफैबावनायदो औ बेवाय बिमायानो अमा बेदर संदोंमोननोहाय ओमफ्राय बेवहायनो जि गोबाव संबाय जाहैदों लेट जाबाय बुंदों गावहा बेखौनो सोर बिनि बिमाया आरो संनो औ आइया है खामानि गैयालै ओमफ्रायथ' मोनथिगौना बेवाय जोंनाव फैबानो ओंखाम संग्रावनो हाबफेरा बियो बाखायो मानसियानो बेखायनो बिनि संनाय जानांगौबा थैगोनलै मानसिया आइया एसे अलसिया मोदै हाबनाय दं नालाय बेनावबो अलसिया मोदै हाबनाय बावसो नामा जारलालै ओमफ्रायथ' माबोरै जाखो हजों थांनाया बेवाय आंहाबो सम मोनलाय लाङासै डाइरेक्ट हजों आइमोननावबो थांबाय नालाय लेंहरबाय थादोंमोन थेख्लाया दे जेबो नङा बेवाय ओमफ्रायथ' खबराथ' ओरैनो गाज्रिसो माने हजों जों थांदोंमोन डक्टरनावबो ओमफ्राय मा बुंहरखो जेन'बा नोंनि इलाजाथ' जागोन ना मोजाङै जानायाथ' जागोन नाथाय आंना एसे बावद्रायदों बेवायफोर माने सिगाङावनो थांनांगौमोन जाहैदों आंथ' जानला मोनला ओरैनो माबा हामगोन साननानै मुलिल' जाबाय नालाय दा बेरामा बारायलांबाय जाहैदों होमब्लाथ' ओमफ्राय मा बुंहरखो बिदिनो किडनियानो आंना मोनसे डेमेज जाखाबाय जाहैदों बेवहाय नोंनि किडनिया मोनसे गाज्रि जाबाय दा डक्टराथ' अपारेसन खालामनांगोन बायदिसो बुंदों हामगोन ना हामा आं बुंनो रोंला माय गड बेवाय बेफोरबायदि बोरै जानो मोनखो आंबो सिगां मोनथिनायाव जुदि मोजां लाङोमोनबा डक्टरनाव बेबायदि जानाय नङामोन दिनै आंनिबो गोरोन्थि दङ मानोना आंनो थाङासै नालाय मोजांबो खिन्थायासै आइमोननोबो नाथाय नों दुखु जाना दे हाथरखि जों दङना गासिबो जों नायगोन ना मोजां डक्टरनाव लांगोन बे जुदि हायाबा बेखौनो मेहेराबो बुंदोंमोन दे बेवाय होमबालाय ओमफ्रायथ' हजों आइमोनना जोंहा थेख्लाया बहा थांखो नागिरबाबो मोनाखैमोन दायोसो फैयोना माइ गथ'आ आइनाव खबर लाफिननांगोन मागो दिन ना बेखायनो लोगोफोरनावसो थांदों ना मायोबा जानोलै बेखौनोथ' माने दङमोन गथ'आ न'आव फैबायानोमोन मालाबानो बहा थांफिनखो गामियावनो दङ बियो बेवाय बहाथो थांनो बेनोथ' दायो थांफिननांगोन आङो ओरैनोबा बे न'नि जिम्मेदारिया आंनाव दंजोबो ना बेवाय आरो ओरैबाबो थुनथुलि आब'आबो दानो फैनो सोलाबथ'वाबा बिनि सायाव न'खरावबो हनै गिदिर मानसि गैया आइल'सो हारसिं ओरैनो थुनथुलि आब' थाब्लाथ' गासिबो नायजोबखायोमोन ना गावनो दाथ' आंनि थुनथुलि सनियाबो फैनो सोलाबथ'वाबा डिउटियावसो दंहैयो बेखायनो बेवाय आंनो बे न'नि बिबानखौ लाबाय आरो दे होमबालाय हाथरखि नों लाफाखायो ना मायो खाथ'दो आं थांथ'नोसै होमबालाय जागोन
दे बेवाय आं दुन्दिया एसे लाफा एसे खानोसै दा ओंख्रिखौबो बेखौनो संहरनोसै आङो बेनो गोथावलै बेवाय ओमफ्राय दायो आं एसे लेटबो जानो हागौ जुदि बांद्राय लेट जायोबाथ' हजोंहाय थेख्लाया मोनाबा माने बायसान्स आरो आं हजोंनो थाबोगोनदां जागोन दे बेवाय हजोंबो रुद नालाय ओमफ्रायथ' आं आइनोसो खिन्थालांनो सानदोंमोन आइया गैया माथो न'आव न'आव गैथ'वा बियो माने फैसा हैनो थांदों गावसिनि ग्रुपआव दिनै फैसा होनांगौ नालाय बेखौनो आरोबा मिटिंबो एसे दङनो बेहायनो दा फैसिगोन खोमादां बेवाय दे होमबा आइ फैबा खिन्थाबानो जाबाय आंखौ दाथ' थेख्लानावसो दं फनानो नाङाबो मायाबो बहा थांखो गथ'आ आइनावबो फनानो गैयाना आं थांथ'नोसै होमबालाय बेवाय दे होमबालाय बेवायफोर सान बेवायनि गोसोआबो जोबोद मोजां बयखौबो बेसेबा नायो गोदो आं मेहेर गैयियावबो बिराद नायबोदों आंखौ दानि जुगाव मानसि मोजांखौथ' मोननो जोबोद गोब्राब नाथाय जोंनाबो सान बेवायफोरा गुबुन बायदि नंथारा नाथाय खायसे दाबो थामारो मोजां मानसि गोसो साननाय हनाय गासैबो जोबोद मोजां आंनो सिगाङाव मोनबोनाय ना सान बेवायफोरखौ बुजिबोनाय बुंनो थाङोब्ला थुनथुलियाबो जोबोद लोखि बेफोरबायदि सान बेवायफोरखौ जेनि लोगोरि मोनदों बास बिसिनि साननायफ्रा थाबैनो जाफुंथोंसैल' माने बिसिनि जुलियाबो अब्लाना आंबो जोबोद खुसि मोनगोनहाय बिसिनि जुलि जाबोला एबार सुटियाव फैबाथाय जाखागोनदां आयु दसे रायलायनायावनो माला सम थांखो मैगं खानांगौआसो लेट जालायलांबाय आंना लाफाखौनो एसे खावोसै दुन्दिया एसे खानानै बाथोन बानायसै मैयानि नाबो एसे दंखायो बेखौनो सावना बाथोन बानायगोन आङो दा बेबो गलाया माथो दाबो सफैदिया दे आं दहायनो फन हरदों दा हरफिनबावनांसिगोनसो आयु जालाहाय मैगंखौ थाब खानसै आङो मोनानोसै दिनै मानोबा बिखाखौनो खें खें मोनबाय थादों आं जेन माबा जासि माबा फैसि I don't know why मा जादोंथाय दिनै जाबाबो लोंबाबो एकदम मोजांखौ मोनथाराखैलै ओमफ्रायथ' आइ आरो थेख्लामोनखौथ' जि गोसोखांदों आं नाथाय मा खालामनो थांनोबोथ' मोनथ'वाना जेबो नंला दे जेब्ला थांनो मोनगोन ना जि माबा माबि लांसिगोनलै आं थेख्लानोबो आइनोबो ओमफ्रायथ' आंनि खामायनायनि आइनि थाखाय दख'नाबो होनो मोनफेराखैना आइनोथ' जि मोजां लांखासिगोन आं ओमफ्रायथ' थेख्लानोथ' बेहाथ' माबा माबि बिसोदोंमोन ना बेखौबो होगोन आङो दाथ' बिसोर मोजां थाबानो जाबाय बैयाव ओमफ्रायथ' जोंहा सान दंखायोना नायबाय थागोन बुंखादोंमोन बियो ओमफ्रायथ' न'आव थानायालाय मा जानो देनाय थेवबो आं गिफ्रांलाय लाङोना बोरैबानो जारलालै साना नोंबाबो सानफ्राङोना बिसोरबोथ' आंखौ सानहरगोन आंहाबो बिथिं बिसोरखौ सानहरगासिनो जाम्बि बायदिनो एक्चुअलि बेखौ जाम्बिबो होना गोसोखांनायाथ' थाखायोना बिदि आयु हाबाब थेवबो आं आरज गाबहरगोन दे आइ थेख्ला नोंसोर जेरावखि थाया माने न'आव आरोना हजों हेपियैनो थाबाय था दे आंबो माने नोंसिनि थाखायनो हेपि दंसाबो ओमफ्रायथ' दिसकियाव आजिखालि बिदिबो गावनो मोनसै आङो थेख्लायाथ' खम खुसि जागोन बे आं माने ससेनो भिडिअ खालामलायनानै आंखौ आंनि ड्रेसजों आरोना हरना दोनगोन आं बेनो गथ'नो आइनो खिन्थिना होगोन दे बियो थुनथुलिया आजिखालि दिसकियावबो गावनो मोनसै आंनि साख्रियानो ओमफ्रायथ' एकदमबारे सिखाव गिदिर गिदिरखौबो हमनो बावला आं बेखायनो नै दा सोलिबाय दङ आङो जाखांफुगासिनो ना बाब्रे जि गुसु जालांबाय ओमफ्रायथ' ना माला सोराङो माला मोनायो फात्ताखौनो मोनलाय लांलालै जों न'आव थाब्लासो अर सायनो हागौमोन दाथ' बेबो गैला फनखौबो र' दा दसे थानानैसो खालामनो मोनगोन ना आयु माला फन खालामनो मोनोबो जायो आङो सानाबो नेबाय दं दा बियो ओमफ्रायथ' जोंहा थेख्लानाबो एग्जाम फैगासिनो बोरै जागोनलै फेल जानांगौबाथाय गलालै बे आंजों दे होमबा सनामोन दिनैनि भिडिअ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरोथ' भिडिअखौ नायनानै माबोरै मोनदों नोंथांमोना खिन्थाहरलायदो सनामोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक होनो बावबानो जाबाय सनामोन लोगोसे आरो कमेन्टजोंबो फोरमायहरनो हागोन अब्ला जों दिनै थांथ'नोसैलाय लोगो मोनफिनसिगोन नेक्स्ट एपिसोडजों दे अब्ला मेहेरनिफ्रायबो लाभ इउ बयनिसिमबो गुड नाइट बाय बाय आरोथ' थाबैनो लोगो मोनफिनसिगोनलाय दै सनामोन थाबैनो फैफिनसैलाय आरो जोंहा जेबो प्रब्लेम जायाबा नाथायथ' आरो मा बुंनो सनामोन मानसिनि जिउ नङा होमबा भिडिअखौबो सानफ्रामबो लाबोनो सानो नाथाय माखासे उसुबिदा जालायलाङो लाबोनोनो बबेबा समाव हालायलाङा दिनैथ' साननै मानियानो जाबायमोनदां आं भिडिअ हेगारिया नाथाय दिनै दसेबाबो लाबोबाय आरोना बयनिसिमबो बाय बाय आरोथ' बयखौबो मिस इउ दै दाबो बयखौबो मिस खालामोब्रा लाभ इउ मिस इउ टु सनामोन